Welcome sir, welcome. Thôi, phải là Bulgaria đi. Thôi. 가수의 라이즈 라자는 방문 내 기비오는 능탕문이 지금 구름내 바오르바이 문아바이브 안글라우 붕리아 의미니로 붕내수이 다 능탕문한 오탕밥 샤이프 좀 굴죽당답 의자근 회리아스 다이자근 나마라이즈표 샤이프라 아직까지 시시형으로 아가지고 hinजावफोरखौ बै मबाइल मोननायनिफ्राय गासिनाबो गोसोथोनाय खाजोबो फिसाय माखासेया मिथिबाय ओंखायनो एसे आन्दाज लाबाय था नङाबा जाफैजागोनबो सानै साथाम जाबनानै लाफैजागोनबो बै मबाइलफोरखौ जुदि दसेबो दोनथ'थाराबा एसे आन्दाज खालाम खायसे हौवाफोर दंना बै मबाइलखौ एखेबारे दसेबो दोनथ'थारा बेलेग जायगायाव दाने बिनियाव गोसोथोनायनि फन फैयो आरो साइलेन्ट खालामनानै दोनबाबो मा फन फैथारासै साइलेन्ट खालामनानै दोनो फना फैबाय थायो बिनियाव गोसोथोनायनि ओंखायनो साइलेन्ट खालामनानै दोनो दा गथिखे दा मोनाबायबो गोलाव बुंनो सानाखै रायजो राजा नोंथांमोन दा नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोननि केन्डिडेट आरो आब' बिना गयारिया माखासे बाथ्रा बुंलांबाय निश्चय नोंथांमोना बुजिनो हादों हमदांनो हादों दा गथिखे आंहा माबा मोनसे बुंलायनांगौ दं होननानै आं सानाखै गोलाव लेक्सार लाखिलायनो होननानै आं सानाखिसै रायजो राजा नोंथांमोन दा जायखिजाया दा नोंथांमोनाथ' सानदों फैलाया बिराद डाइलग होगोन खोमाहाय होननानै आंथ' दा मा डाइलग होनोसो सानबाय हिनजावफ्रानो बाराथार गिलायलांला हिनजावफोरखौ बै हिनजावफोरजों बिदि डाइलग होयै होयैनो होसो जादोंना क'क्राझाराव मेन्देला फाग्लानि थाखायनो होसो जादोंलै बे मेन्देलाया फैनो नागिरदोंमोन लाफायाखै आङो आखला मोजां नङालै बिनिया आरो माबा लाव बेगर बेराम जाबाय थायो फैनो नागिरदोंमोन लाबोफायाखै आङो माने आखला मोजां नङा बिनिया बे फैनानै बुंफैयो गावखौ हाबा जायाखै होननानै हाबाबो जाबाय गथ' गथाय दं हाबाया आंसो जायाखै आंनो बुंनानै लाया गावहासो बुंनानै लाफैबाय थायो हाबाखौथ' जानो गोसो जाबायमोन आंबो किन्तु मोनसे खारनाव हाबा जायाखिसै आं रायजोफोर गोदो आङो समाय लाफ्लांदोलै बाथौ खुलुमनानै मा होनना समाय लाफ्लांदों मिथिगौना बै गोदो साबोन थरसे बायबा थरसे फ्रि मोनोमोनलै इंराजियाव बाय वान गेट वान फ्रि होननानै बुङो दा बेखायनो आंबो सानबाय बिब'खौ हाबा खालामबा बिनानावखौ फ्रि लोगोआव मोनबोफानाय बेबायदि जाबासो हाबा खालामगोनलां होननानै समाय लाफ्लांदोंमोन दिनैथ' जाबो बेबायदि आयेना जायाखिसै थानायावनो 22 बोसोर जालायलांबाय दाबो हिनजाव मोनाखिसै दा दिगदारानो जानानै दं रायजो राजा नोंथांमोन किन्तु मेन्देलाया हाबा जाबाय थगायाखै दे मेन्देलायासो थगायो आरो दाब्लायाबो थगायलै दाब्लाया बारा मोजां नङा मानसिया आखलहा रायजो राजा नोंथांमोन दा जायखिजाया नोंथांमोनाथ' आंखौ सिनेमानि एक्टर होननानै मिथियो गोदो नोंथांमोनजों लोगो मोनलायब्ला आं एक्टर हिसाबै लोगो मोनलायदोंमोन सावलुन बावलुन डाइलगबो खोनादोंमोन आरो बे देबसरा बबेबा बे खिनियावनो आं फैदोंमोनलै देबसरा माने मोदाय सुनसिग्रा जायगा होननाय जायो बेयाव फैनाय गोसोआव दं आं इसे किन्तु दिनै नोंथांमोननि जायगायाव आं सासे एक्टर महरै फैयाखै दे दिनै सासे आं राजखान्थिनि बिबानगिरि महरैसो फैदों नोंथांमोनजों 2 मिनिट रायलायनो नागिरदों गोलाव रायलाय गैया दा ओंखायनो गोबां मानसिफ्रा बुंसोलायदों आरो आंखौ बे फैलायालाय सिनेमानि मानसियालाय मानो राजखान्थियाव फैनांगौबा दामनांगौलै सालाखौ जेन होलांदो सोरबा सोरबा आंबोथ' गियालै गिग्रा नंखाया आंबो दा जोङो मानो राजखान्थियाव फैनो गोनां जादों आंल' नङा दंबावो गोबां जोंहा बुदां बुलबादा ओजोंहाय माबा साम' बेबायदिनि मेथाइ रोजाबग्रा माखासे आर्टिस्टफ्राबो दिनै
राजखान्थियाव बाहागो लादों सोलायनांगौनि थाखाय परिबर्तन खालामथारनांगौनि थाखाय जों मानो राजखान्थियाव बाहागो लानो गोनां जादों जोंबो दाजाब दानख' खालामदों जोंबो हिसाब खिथाब खालामदों महरगिरिफ्रा आर्टिस्टफ्राबो बे 17 बोसोरनि गेजेराव बिपि बा बिटिसि आव सरकार सालायनानै जोंनि हारिमुनि थाखाय मा खालामखो जोंनि आर्टिस्टफोरनि थाखाय मा खामानि मावखो जोंबो दिनै बेखौ हिसाब खिथाब खालामदों दिनै जों नुबाय बे 17 बोसोराव बिपि बा जोंनि हारिमुखौ फेहेरनांगौ फोथांनांगौ फोजौनांगौनि थाखाय जेबो खामानि मावाखिसै जायनि थाखाय दिनै बे 17 बोसोरनि गेजेराव जोंनि बर'फोरनि गेजेरनिफ्राय बागुरुम्बा मोसानाय खेराइ मोसानाय बै आफादफ्रा गोमोरलांनो हमबाय खाम दामग्रा सेरजा दामग्रा सिफुं दामग्रा मानसि नागिरनानै मोनलिया बागुरुम्बा मोसाग्रा मानसि नागिरनानै मोनलिया आरो जों आर्टिस्टफोरा मेथाइ रोजाबनानै मोसानानै एक्टिं खालामनानै थांनानै थानायनि राहा होनांगौनि थाखाय जेबो खालामाखिसै दा बिनि थाखायनो जों आर्टिस्टफ्रा मोनसे खोथाखौ सिन्था खालामदों जे जों परिबर्तन लाबोनांसिगोन सोलायनायखौ लाबोनांसिगोन होननानै दा बेखायनो जोंबो दिनै राजखान्थियाव बाहागो लादों परिबर्तन खालामनो थाखाय आरो दिनै दुलाराय बिटिसि आवनो बे परिबर्तननि धुवा सोलायनायनि धुवा बारगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन बेखौ रावबो हमथानो हालिया इउपिपिएल हान्जाखौ दिनैनि दिनाव सरकार दानायनिफ्राय होबथानो हानाय रावबो राजखान्थि शक्तिया दिनै बिटिसि आव गैलिया मानोना बेयो नोंथांमोननि लुबैनाय नोंथांमोननि हास्थायनाय दा गतिके इउपिपिएल आनो सरकार दाखागोन आरो नोंथांमोननि समस्थियाव काथिराम बर'आनो देरहाखागोन दा बेखायनो जोंहा जेबो गोनो गोथो साननो गोनां खोथा गैया बेखायनो फैगौ बिसायख'थियाव फैयोब्ला जाहाथे नोंथांमोना बयबो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होयो बेखौनो खावलायनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय थेंक इउ